खुलुमबाय लोगोफोर जाय बिथांमोनहा आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्रायहाय दिनैहाय भिडिअआ जाहैबाय जोङो बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा नायलांबाय थागोन होननानै इदिनो हट हाय अ थानाय जोङो दारलांसौ जायगायाव जों नुफेराखैना नंखायनो नायहैदों बे दिनै बियो जोंनि गाइड जायगा देखायसिगोन बियो जेनेबा नुफेराखै बायदि नुफेराखै बेयावनो थाबाबो नायनो थांसै जोङो एकदम ज'ज'थार फिसाजो फिसाला गासिबो दंजोबथारो ओमफ्राय लोगो सासे नेबावगासिनो दङ जोङो र' फन फैलायबाय अट' गाखोनो रेडि जाना दं नै अट' Bye. Gawin bro. Oh, gini kita na. मोनफैबाय जोङो नैबे मेन गेटआव मोनफैबाय आरो न'निफ्राय फैनानै ओमफ्रायहाय दा टिकेट लानानै एकदम थाबायबावनांगौ आरो एसे गोजान मा होनो अट' सोबाबो अट'नि फिस लायो ओमफ्राय आरो गोबाव नेयोबा बांद्राय फैसा लागोन ना ओंखायनो जोङो थाबायनानै थांसै आरो फैसाबो गैयाना जोंना दुखिया गोजा ओंखायनो ओमफ्राय अट' मोनसेया मोनफैयाखै बिसोरखौ नेगासिनो दङ बिसोर मोनफैबाथाय टिकेट दाननानै थांसै आरो फैबाय नै जोङो ओमफ्राय टिकेट लाबाय ओमफ्राय जायगाया बिराद गिदिर गुवार ना ओंखायनो जों दा थाबायनांबायसै आरो गारिखौ सोबोआसै नालाय थाबायगासिनो दं नै Udah kayak deh, udah lagi mau coba kayak kerok, this kayak kerok, ada di video, thank you pas juga, foto लोगोफोर मन माने हाबि मोनगौमोन आरो ना ओमफ्राय हाबि बाबायनो ओमफ्राय जोङो दा माथि बुंबाल थांफिनसिगोन आरो दा बेयाव ओरैनो एसे हाबनानै गिदिंबाय फट' साफायबाय दसे मेन जायगायाव थाङासै आरो जोङो ओमफ्राय दा माथि बुंबाल थांसै आरो फनखौ दे नै गुरायफिनजोब्बाय जोङो लाइन थाबोला जोबथारबाय नै एकदमबारे माथि बुंबालखौ थांफिनसिगोनलाय
थांग्रा खोमा बियो मोनफैबाय लोगोफोर माथिगं पार्कआव बेनिफ्राय बेयाव फैबाय दा जोङो थांबाय दा ओरै बेरायहैगौ फटक साफाय जादों सोरबा जिरायदों सोरबा नाय ओमफ्राय लोगोफोर आं बांद्राय भिडिअ लायासै आरोना आंनाव बिराद माने मानसिफोरनि भिडिअ आरि दंखायो नालाय ओंखायनो बांद्राय भिडिअ लायासै आं जोङो एसे रिल्स बानायबाय फुरथि खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ आं बेसिमावनो दोनथ'नोसै आरो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो थ' बाय बाय मोनाबाय लाइटफोरखौ होजोब्बाय आरो लाइटफोरखौ ओमफ्राय जाबो दैखौ होबाय थांबाय थानोसै जोङो गेलेनो नुहाथाराखैमोन नै दे थाथ'लाय ओमफ्राय गेले र' थाथ' र' दे लासै दै